নরকলে তিনি থাম বাইয়ে ব্লক ফাইক্লাইমি जों तिनि ब्लक फाइमाखे जोंनि एकटा दुलसरा बिसि दुइजन पाराव इनके जोंनि बर' जोंनि GRS सामु तामो हामिया माइखे जोंनि बथांनाय जुन मासाव जोंनो एकटा प्रोजेक्ट रिमार पर जोंनि असि सापुता बुथुमनो खेया बुजु सारा BJP ब्लकनो खेतो इनका उंदे उंदे बाय मियाखि एमार फुतु बुलान हिए उंलाइखिहा आरो के एमार फुतु बुरिया हुदमोमेन हेमा फुतु बुरिया बनां दिरिमो प्रोजेक्ट या डिमान्ड या जोंरिमो डिमान्ड से किनि चाचुं खेनाय आरि साहा इनका रो होते दि सालेहा जेरे सासिबो आइनि बाइक ना बनो हुमके दुमकिरे हा कामके तंगे नुनो जेलो बुये जेलो जनाय आरि जेरेस बुंहिफो ननो दे जे जियारे सुमकी रिहा तमा ब्रेके हुमकी रिहा किसा साइ खारिदि बुंके सावो फार्स्ट के अंके चुंगले नतुन चुंगले ताबा एमारसा फुटुबुया आरो चुंगलिस कारि लानाय इनके बरके नियम क्रय बोले ऑफिस नि फ्रॉम से बोले ना हम फुटुबुमाया इनके नियम क्रय इनके BJP ब्रुक के ब्रेक नायनमा नियम तंग त्रिपुरा म थान ब्रुक के ब्रेक नेनमा नियम क्रय फिट मा फिबो सिसा चुंगलिस कारि लाद्र चिनित मा अपराध क्लाय निया के साहा इनके अब ब्रांके ना बुलाइम चुमदे हिया ओंथा हसका इनके अंके साहा बुलाइम चुमन कया सालिस कारि लानि हिसे मा जारुमि नामबा हि साहा GRS के अंनो हुंकी रिहा नजेंद्र नुनो डायरेक्ट बुये केस के जेल चना हिए साहा GRS नि बुम तमा सुबरंजन सकमा दे दुलसरा देशनि GRS मुखे सबारंजन चकमा